हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासिबो बरायनाय थाबाय नोंथांमोना आंनि ब्लगखौ नायनो इन्टारेस्टेड मोनोबा नायलांबाय थादो लोगोफोर आं दिनै बहा थांनो नागिरदों नोंथांमोननो जा हायो देखायलांबाय थादो फैदो बिदिबा लोगोफोर ब्लगखौ स्टार्ट खालामसै 감사 भारा खालामनानै सान्दुंथा थाङा न' सान्दुंसो दिप फैनालाय दिप बिराद थायो बेजों बेराय खोस्लि फिसाजों भालुखौ बिदि होनायनि कारना फानलुआ मासे आलौवो फानलुखौ बिदि होनायनि कारना मासे आलौवो फानलुआ गोबाव एवनांगौ बेदरखौ फानलुआ खामो ओमफ्राय एसे होबानो माबाबाय बै लायदि
जोब्बाय खोस्लिया बेनो साबसिन ना एरनो बिसोरो मा जाखो मा जाखो बे रोखोमनि बिफाङा बिराद दं